खुलुमबाय इनसाइड एनिनि बर' रादाबखौ फरायदों आं सुक्रजित बसुमतारिया। आसामनि फारसे गोबां बिहोमा होनायनि थाखाय बारग' गिबि मन्थ्रि प्रफुल्ल कुमार महन्तनो आसाम डाउन टाउन इउनिभार्सिटिया मानगोनां डक्टरेट डिग्री होदों। आसामनि फारसे बिहोमा होनायनि थाखाय खेबनै गिबि मन्थ्रि जानाय बारग' गिबि मन्थ्रि प्रफुल्ल कुमार महन्तनो मानगोनां डक्टरेट डिग्री होयो आसाम डाउन टाउन इउनिभार्सिटिया। फरायसा दैदेनगिरिनिफ्राय राजखान्थि दैदेनगिरि गिबि मन्थ्रि बेरेखा हान्जानि दैदेनगिरि एबा रायजोनि थान्दै महरै प्रफुल्ल कुमार महन्तआ हादरसानो गोबां बिहोमा होनायनि थाखाय आसाम डाउन टाउन इउनिभार्सिटिया मानगोनां डक्टरेट डिग्रीखौ होयो। मख'जाथावदि हादरसानि मान नुमुलिगर थाव सोदांसालि अरायथा राजथावनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र तेजपुर मुलुगसोलोंसालि सिलचर मुलुगसोलोंसालि आबाद मुलुगसोलोंसालि आमिनगाव IIT मासख'वा कालचारेल कमप्लेक्स प्लेनेटरियामनि अनगायैबो गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालखौ सुपार स्पेशियलिटी हस्पिटालाव जौगाखां होनायनि बायदि खामानिखौ बिथाङा मावनो हादोंमोन। निउज डेस्क इनसाइड एनि बर'।